हे मदरचोद तेरी माँ की चूत तू मेरी लांड पकड़। की कथा हो रे बोरू औलाद मादर चो जितना भी बोरू निकल के आ गया ना तभी हम लोगों का आदिवासी का कुछ बिगाड़ नहीं पाओगे। अगर हम लोगों का आदिवासी निकल गया ना तुम लोग का बोरू भी एक नहीं बचे। बे निजम मोनाबिलियाव मोनसे टपिकनि सायाव शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ आङो लानानै फैलायबाय रायजोफोर। इन्ट्र'आवथ' नोंथांमोना नुबोखाबाय माने बिराद थै गरम आरो आंनि नैबे चेनेलावहाय गोबां आदिवासी बिदा फंबायफोरा फल' खालामनानै दङ फेसबुकआवबो आरो इउटुबावबो। बिनिखायनो गासिबो बर' गोरोंजोबखाय आङो बर'निनो शेयार खालामनो सानबाय आरो हानायमानि बे भिडिअखौ शेयार खालामना हो। बे जोहोलावनि बुंनाय बाथ्राया बरंस जाथिनि गेजेरावहाय मोनसे क्लेश लाबोनायसो। बिनि बायदि साननायजोंहाय जुदि आवगायलाङोब्लाना गोबां पाब्लिकफ्रा खस्थ' मोनगोन। माने बिसिनि बायदिब्ला बर'जों आदिवासिजों बुलायथारनांसिगौ आरोखि। खिन्थु दावहाया मा बुस्थु बेखौ बुजिग्रोनांगोन। दा बियो बिराद गरम गरम बुंदों। बेनो सबसे सिगां खारग्रोगोन आरो दावहायावहाय। माने बाथ्रायावल' बिदि मानसिया अखा खोरोमनाया हानो रोङा बेबायदि बाथ्रा भावजोंहाय रुजुजायो आरो। दा रायजोफोर जोङो बेफोरबायदि मानसिफोरखौहाय जोङो नोजोर होनांगौ आरो खेल लानांगौ। आङो सानो आदिवासी बिदा फंबायफोरा बिनि सायावहाय गोख्रों एक्सन लानांगौ। खारन बिथांमोना आयेन कानुन रुल्स मोनथिया। गावनि जाथिखौहाय एकदमबारे बरबाद खालामनाय बबेयावबा सोफ्रनाय। दाथ' ससियेल मिडियानि दुनियावहाय एसेबां बेबायदि अफेन फैनानै बबेबा मोनसे कमिउनिटिखौहाय धुमखि होनाया बियो एकदमबारे लाजाथावना नङा आरो गनायजाथावना नङा। दा बिनि थाखायनो गासिबो आदिवासी कमिउनिटिया माइनाससो जादों, बेवहाय दावगायाखै। माने जोङो दानि जुगाव मा जोङो कलमनिसो दुनिया फैबाय। जोङो बुदलायनाय हाथियार दैनाय बेफोर दुनिया बेसेबांबा बारबोखाबाय। दा दावहा हाथियार दैनाया माबायदिया जायो बेखौ जोङो बुजिनांगोन। दाथ' देशजों देश दावहायावल'सो जोङो हाथियार बाहायनो हायो। आरो जाय जाथिया बेबायदि हाथियारजोंहाय गेलेगोन बे जाथिया बहुद उनफिननानै थालांगोन। नोङो साननानै नाय, एग्जाम्पलाव आङो बुंनोसै जोंनि चिरां जिल्ला। जोंनि चिरां जिल्लानिफ्राय क'क्राझार जिल्लाया बहुद एडभान्सआव थांबाय। माब्रैनि थाखाय होनना बुङोब्ला गैयाब्लाबो जोङो 20 इयार्ससो बेक जानानै दङ। बिनि रेफारेन्सआवहाय जुदि जोङो रायज्लायोब्ला जेब्ला क'क्राझारा डेभेलप जाफुगासिनो दङ बे समाव जोंनि चिराङाबो जानो हायोमोन। जोंनि चिराङा मानो फावसायनानै थालांदों होनना बुङोब्ला 20 इयार्ससो बेक जानानै दङ जोंनि चिराङा डेभेलपमेन्टनि बेलायाव। माखासे अनुस्थानफोरा खाथियावनो चिरां डिस्ट्रिक्टनि गेजेर खन्द'आवनो जोङो मोननो गोनांमोन, बेफोरबो खोला फारसेजोंहाय थाजोबनाय जादों। खारना मा? बै समाव जोंनियावहाय गोबां हाथियार दैनाय सुबुंफोर दङमोन, जाथिनि थाखाय संग्राम खालामदोंमोन आरो बैफोरबायदि अफिस माबा माबि बुस्थुफोरखौहाय जोंनि बेवहाय लाबोनो हायामोन। खारन बेवहाय हाथियारनि मोनसे संग्राम सोलिगासिनोमोन। नैबे खारनाव जोंनि चिरां जिल्लाया बहुद बेक जादों। आरो नोङो गुबुन गुबुन देश बिदेशनि बाथ्रा जुदि जोङो रायज्लायोब्ला जोंनि इन्डियाबो एसेब्लाबो बेक जानानै दङ। दा जोङो गुबुनफोरजोंहाय जोङो कम्पेयार खालामनो हाया। मानि थाखाय? जोंनि नैबे देशआवहाय गोबां जाति जनगोष्ठीफोर दङ आरो बिनि गेजेराव मिलायलायनो हाया आरो बेजों लोगोसे गावजों गावबो दावहा जायो, एक्सट्रिमिस्ट ओंखारो। बिनि थाखाय जोंनि नैबे देशआ मोनसे डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनानै सोलिबोनो हायैनि थाखाय बहुद बेक जालांदों। दा नै बैफोरबायदि जाय बेक्तियाना मोनसे कमिउनिटिखौ धुमखि होदों बैफोरबायदि बेक्तिनि थाखायनो देशआबो बेक जानानै थायो। दा साननानै नाय, सावथालि आदिवासी कमिउनिटिनिया दा श्रीनगर साइडआवहाय बेसेबां दावहा जागासिनो दङ। दा बिथांमोना बेसेबां बेक जानानै दङ बेखौसो जोङो नोजोर होनानै जोङो बुजिनो हानांगोन। नोङो हाथियारजों गेलेनाय बा सोरजोंबा बुदलायनाय माने बहुद बेक जानानै थालांनाय। जुदि जोङो एडभान्स लेभेलाव थांनोब्ला जोंनो सोलोंथाइनि गोनांथि दङ। जोंनि समावहाय बै समाव मा जादों? स्कुलफोरखौ जोंनियाव सावजोबदों। मानो सावदों? बेयाव स्कुलखौहाय जुदि जोङो दोनबाय थायोब्ला
बेवहाय पुलिसफ्रा फैनानै केम्प बानायफैगोन बिनिखायनो जोङो स्कुलखौ सावजोबनांगौ एक समाव बिदिबो सोलिबोदों अब्ला जोङो बेसेबां बेक जाबोदों दासिमावहाय जोंनियावहाय बै समनिफ्रायनो सोलोंथाइखौ मोजाङै लाबोयोब्ला अब्ला जोङो बेसेबांसिम एडभान्स लेभेलाव थांगौमोन नंगौ जोङो सोमावसारबोदों सोमावसारबोनायनि गेजेरजों माखासे बुस्थुफोरखौबो जोङो मोनदों आरो मोनखांनायनि उनावबो जोंनियाव थैयैलाय हाथियारजों संग्राम खालामबाय थाबोदों दा बै काउन्सिल मोनखांनायनि उनावनो जुदि जोङो हाथियारखौ दोननानै डेम'क्रेटिक भाबैहाय जुदि सोमावसारोमोनब्ला निस्सय जोंबो बहुद गोजौ लेभेलाव थांगौमोन दा बिनिखायनो आङो बेखौसो बुङो आदिबासि कमिउनिटिनि बिदा फंबायफोरा निस्सय बिनि सायावहाय एक्सन लानांगौ खारन बे सासेयानो मोनसे जातिखौहाय बहुद जाम्बा बानायदों आरोखि लाजि फोनांदों दा डाइरेक्टलि मेलेम गोनां मानसिफ्रा बेखौ डाइरेक्ट ओरैबायदिसो हमदांगोन दाबो बिसिनियाव मेलेमानो गेवाखै दानि जुगावखि बेबायदि दावहा होनायनि मोनसे सम दंबावो नामा दावहा होयोब्ला गासिबो बिथिंजोंहाय खहा जायो आरो जौगानांगौआवहाय जोङो बेक जानानै थानाङो दिनै गाबोन जुदि इण्डियानजों बबेबा मोनसे देशजोंहाय जुदि दावहा जायोब्ला बै देशआबो बेक जानांगोन आरो जोंनि देशआबो बेक जालांगोन बेबायदि जायो आरो दा रासियाजों इउक्रेनजों दावहा बिराद जाबाय दा रासियाबो आरो इउक्रेनाबो गोबां खहा जादों बांसिनै बांसिन इउक्रेना खहा जादों दा बै खहा जानायफोरखौहाय लुखांफिननो थाखाय बिसोरनो बेसेबां टाइम नांगोन बेखौ लुखांहैजासिमावनो बै माखासे देशफोरा बहुद एडभान्स लेभेलाव थाङो दा नोङो साननानै नाय आमेरिका इजराइल आरो इरानजों दावहा जागासिनो दङ दा बे मोनथाम देशजों दावहा जानायावहाय गोबां देशानो गोहोम गोग्लैदों आरो बैसिनि खहा जानाया बेखौ बानायसान्दियावनो बबेबा मोनसे देशा हयथ'बा एडभान्स लेभेलाव थांनो हागौ आरोखि जायहा हाथियार गोहो बोलोजों जुजियो बै देशफोरा डाउन जालाङो आरो गोबां खहा जायो थिग बेबायदिनो जोङो जातिजों जाति जुदि आदिबासिजों बर'जोंहाय दावहा होलायबाय थायोब्ला बेवहाय जोंनि गोबां मोजां मोजां गथ'फ्रा जिउ गोमालांगोन आरो जिउ गोमालांनायजों लोगोसे जाय मानसिया नैबे देशनि सासे लिडार जानायनिबो सम्भाबना दं बैफोरखौ जोङो खोमानानै लानो गोनां जागोन दा बिनिखायनो आङो सावथालि आदिबासि बिदा फंबायफोरखौहाय बेखौसो बुङो सोरबा जुदि बेबायदि गोख्रों बाथ्रा बुंग्रा ओंखारबोयोब्ला आंनि बायदिब्ला बेखौहाय जातियानो साजा होनांगौ आङो गोलाव बाथ्रा बुंलांनानै भिडिअखौ फोलावनो सानाखिसै आरो जेसेनो बुंलाङो एसेनो लावलांजोबो नोंथांमोनाबो बयबो बे बाथ्राफोरखौ मोनथिखायो बिनिखायनो आङो बेसेखिनियावनो बुंनानै दोनथ'बाय थेंक इउ लाभ इउ अल